जोंहा जानुवारियाव बहा थांनो सानखो? औ मालायफ्राबो थांजोबथारबाय। जोंहाबो माबा मोनसे प्लेनिं लादोंना। आच्छा नोंसोर माने एथ्रा हाखु दाखु र'? सोलाखियाबो दंना जोंजों लोगोसेयाव। सोलाखियाबो थांगोन खोमा। र' सोलाखिनाव फन खालामनां। हेलौ सोलाखि, मा खालामदों? नै ओरैनो दंलाबायो। माबा खबर दं गोदान बोसोरनि? ए बिनिनो खालामखादोंमोन आं। थौ ज' पिकनिक जाहैदोनि बोसोर गोदाननि साब्रैजों। ए सोर सोर? मोब्ला, मेरगम, नों, आं गाबोन ज' रायज्लायनोसै। जों थाग्रा जायगायावल' फैदो। दे मेरगम बुंद' बहाय थांमारो? आंनिबाथ' पेप्सियाव थांनायानो साबसिन जागोन। औ मेरगम, नों थिगखौनो सानदों। पेप्सियावथ' देग्लायजों खाथिना। थौ पेप्सियावनो थांसै। माबायदि जायगा नायसै दे। ना मा बुङो नों सोलाखि? आंलाय माथो बुंबावनो, नोंसोर गासिबो बेयावनो थांजोबनो नागिरबायबा औ थौ बेयावनो थांसै।